गेलेनायनि फारसे बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोरै गोजोनथाव खौरां। जाय खौराङा बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ गोग्गाहोनायजों लोगोसे रंजाखांहोदों। थारैनो मुंदांखा फुटबलार हलिचरन नार्जारी आरो अपुर्णा नार्जारीनि उनाव दायो बर'नि फिसा मन'बिर बसुमतारीया भारतनि अंडर-19 फुटबल हानजायाव सायख'जाबाय। भारतनि अंडर-19 फुटबल हानजायाव सायख'जानाय लाइमोन गेलेगिरि मन'बिर बसुमतारीखौ गसाइगावनि होननानै मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला गावनि गोख्रों गेलेनाय आरो नाजानायनि थाखाय मन'बिर बसुमतारीया भारतनि अंडर-19 हौवासा फुटबल हानजायाव सायख'जादों। मख'नाया जोबोरै गोनांदि गेलेगिरि मन'बिर बसुमतारीया भारतनि अंडर-19 हौवासा फुटबल हानजायाव सायख'जानायखौ लानानै दासान्दि समाजारि बिजोङाव गोबां बर' सुबुंफ्रा हामलायथि बावहरदों। जर'खायै बर' हारिखौ गेलेनायनि फारसे आरोबाव गोजौ थाखोआव लांनो हानायखौ गोग्गानाय फोरमायदों। गसाइगावनि लाइमोन मन'बिर बसुमतारीया गेलेनायनि फारसे भारतनि हानजायाव गोदान आगान सुरनो लानायखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आबो जोबोरै गोजोननाय फोरमायनानै हामलायथि बावहरदों। मख'नो गोनांदि बर' हारिनिफ्राय मुंदांखा फुटबलार हलिचरन नार्जारी आरो अपुर्णा नार्जारीनि उनाव दायो मन'बिर बसुमतारीया मुलुगनां आरो माहारियारि फुटबलार जासिगोन। थारैनो गेलेगिरि मन'बिर बसुमतारीनि भारतनि हानजायाव सायख'जानाया ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेनायनि फारसे जोबोरै थुलुंगाखांहोगोन। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।